खुलुमबाय रायजोफोर दिनै फुंबिलिनि खौराङाव फिन खेबसेबाव बयखौ बरायनानै लाग्रोबाय। दासिमनि खौरांफोरा जाबाय। गिबि खौराङाव दङ बर'जों बर' नासयलायनाय मुगैलायनाय जाथाया बर' समाजाव दासिमबो जोबनानै थाङाखै। बुंनो थाङोब्ला गोदोनिफ्रायनो बर'फोरा गावजों गाव दावहा जाबोनाय नायलायनो हायै बायदि बायदि थासारिजों जाबोबाय थादों। बेबादिनो मोनसे गिख्रंथाव आरो दुखुनांथाव जाथाय उदालगुरि जिल्लायाव 8 बोसोर बैसोनि उन्दै हिन्जावसाखौ बुथारनाय जाथाय उदालगुरियाव गोथै स' मोननाय जादों एबा गोथै सहखौ बोखांनाय जादों। मख'जाथावदि उदालगुरि जिल्लायाव बृहस्पतिबारखालि एबा मैया सासे 8 बोसोर बैसोनि उन्दै हिन्जावसानि गोथै सहखौ नखरनि सुबुंफोरा जाब्रबथाय नङा नाथाय बुथारनायनि जाथाय होननानै सन्देह खालामनायनि उनाव पुलिसआ बृहस्पतिबारखालि बिनि गोथै सहखौ फिन मांखरसालिनिफ्राय बोखांनो हादों। खौरां मोननाय बायदिब्ला थांनाय 22 जुन खालि उदालगुरि जिल्लानि कसपारायाव गोथै सहखौ जेबो पस्टमर्टम आनजाद खालामालासे फबनाय जादोंमोन आरो बै समाव जेबो पस्टमर्टम आनजाद खालामनाय जायाखैमोन होननानै नखरनि सोद्रोमाफोरा फोरमायदोंमोन। नाथाय उनाव नखरनि सुबुंफोरा गाज्रि आखु दिन्थिनानै अजद होनानै पुलिसनि सायाव गोख्रों नायबिजिरनांगौ होननानै दाबि खालामदोंमोन। हिन्जावसानि बिमाया मेगनजों गावनि फिसाजोनि थाखाय न्याय नागिरदों एबा मेगनाव मोदै लानानै गोबां गाबनानै बिथाङा गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मानिसिम न्याय नागिरदों। नखरनि खावलायनायनि उनाव पुलिसआ गोथै सहखौ फरेनसिक आनजाद नायनो थाखाय दिहुनदों। थैनायनि गुबै जाहोनखौ मिथिनो थाखाय गोथै सहखौ पस्टमर्टम आनजादनि थाखाय तेजपुर मेडिकेल कलेज आरो देहा फाहामसालियाव दैथायहरनाय जाबाय। मख'जाथावदि थांनाय 22 जुन 2026 खालाराव गलायाव मेथाइ बायनो थांनायावनो जाब्रबथायाव जिउ गोमादोंमोन हिन्जावसाया। बेराफारसेथिं हरिसिंगा आउटपस्टआव एफआइआर होसेयावबो मदद खालामैनि अजद दिखांदों। जाथायखौ खौरां बिजोङाव फोसावनायावसो रैखाथि बिफाना फिन गोथै सहखौ जावखांफिनना पस्टमर्टम खालामनो थाखाय लांनाय जादों। 23 साननि उनाव मांखरसालिनिफ्राय जावखांना पस्टमर्टम खालामनो तेजपुर मेडिकेल कलेज हस्पिटालाव लांदों। गुसि चांमाखौ नखरनि सुबुंफोरा जाब्रबथायाव थैयाखै होनना सन्देह खालामदों। बेनि सोलाय जाब्रबथाय जानाय समाव सेराव थानाय गामिनिनो तपननाथ मुंनि सेंग्राखौ सन्देह खालामदों आरो बिथांमोना थार आरो न्याय मोननो हास्थायदों। बिटिसिनि चिफ हाग्रामा महिलारिनि मोनसे गेदेर फोसावनाय ब्रह्म धोरोमारि सुबुंफोरनि थाखाय 10 कौटि तुबिल बर' थुनलाइ आफादनि बारग' आफादगिरि जगेन्द्र कुमार बसुमतारीनि मुङाव 5 कौटि तुबिल आसाम साहित्य सभानि बारग' आफादगिरि सीतानाथ ब्रह्म चौधुरीनि मुङाव 10 कौटि जुबिन गार्ग पार्कनि थाखाय 10 कौटि बिटिसिनि बाजेट हमनाय जादों आरो बिनेश्वर ब्रह्मनि मुङाव 10 कौटि रां गायदे हेलेनाथनि मुङाव 5 कौटि रां। बेनि अनगायैबो बाक्सायाव जगन्नाथ मन्दिर लुनायनि थाखाय 30 कौटि रां बावजा खालामदों बिटिसि सरकारा। क'क्राझाराव TCLCC आरो BCDCनि मासिगिरिफोरनि थाखाय सांग्रांथि मेल लादों। क'क्राझार जिल्ला खुंथाया फैगौ सुबुं सानखो 2027 नि सायाव मैया क'क्राझारनि बड'लेण्ड एडमिनिस्ट्रेटिभ स्टाफ कलेजाव टेरिटरियेल काउन्सिल लेभेल क'अर्डिनेशन कमिटि थामहिनबा TCLCC आरो गामियारि गौथुम जौगाखां कमिटि BCDCनि मासिगिरिफोरनि थाखाय मोनसे सांग्रांथि हाबाफारि खुंफुङो। फसंथानारि ब्रिफिं जथुम्मानि मासिगिरि जिल्ला कमिशनार आरो गाहाय सुबुं सानखो मावख'गिरि क'क्राझार पंकज चक्रवर्तीया दैदेनो। बे हाबाफारियाव उफ्रा जिल्ला कमिशनारजों लोगोसे जिल्ला सुबुं सानखो मावख'गिरि लोगो कमिशनार आरो गुबुन गाहाय सुबुं सानखो मावफारियाफोराबो बाहागो लादोंमोन। बे सांग्रांथि जथुम्मानि थांखिया TCLCC आरो BCDC दैदेनगिरिफोरखौ सांग्रांथि खालामना सुबुं सानखो 2027 नि मावफारिया लानाय समाव गुदि थाखोआव सांग्रां सुबुं बाहागो लानाय आरो गोहोम गोनां खौसेथिखौ थि खालामनो थाखाय सांग्रांथि होनाय। सोनाब बंग'नि सिलिगुरि रेड लाइट ओनसोलनिफ्राय माइनर गथ'जों लोगोसे 3 आइजोफोरखौ बोखांनो हादों। पुलिसआ फोरमायनाय बायदिब्ला बोखांनो हानाय उन्दै गथ'आ सनितपुर जिल्लानि सारिदुवार पुलिस थानानि सिङाव थानाय गोथौ ओनसोलनि। पुलिसनि अपारेशननि समाव बिबानगिरिफ्रा गुवाहाटीनि पाटासिल अम्बारी ओनसोलनिफ्राय सासे 19 बोसोर बैसोनि आइजोजों लोगोसे बिनि 9 दाननि फिसाज्ला आरो 21 बोसोर बैसोनि सासे आइजोखौ नगाव जिल्लानि कालीबरनिफ्राय बोखांनो हायो।
पुलिसा बुङो दि आरोबाव आयेनारि राहा लागासिनो दं। फारसेथिं रैखा खालामजानाय आइजोफोरखौ नांगौ जानाय हेफाजाब आरो रिहेबिलिटेसननि थाखाय नाजागासिनो दं होनना मिथि मोनदों। IIT माद्रासाव मुं थिसननो हानाय निजोम ब्रह्मनि फरायनायनि खरसाखौ बानस'नायनि उनाव कुणाल बर'नि फरायनायनि खरसाखौबो बानस'बाय BTCनि चिफ हाग्रामा महिलारि बिथाङा। कुणाल बर'नोबो BTCनि चिफ हाग्रामा महिलारि बिथांनि 5 लाख रांनि मदद। मख'जाथावदि IIT हायद्राबादाव केमिकेल इन्जिनियारिं फरायनायनि खाबु मोननाय कुणाल बर'नि बिमा बिफाया रांनि आंखालनि थाखाय BTCनि चिफ हाग्रामा महिलारिनिफ्राय राङारि मददनि थाखाय खावलायदोंमोन। उदालगुरि जिल्लानि कालिंदुवार बियाबनि सिङाव थानाय खान्थालगुरि गामिनि जादु बर' आरो रिया बर'नि न'आव मैया BTCनि चिफ हाग्रामा महिलारि बिथाङा हरनाय 5 लाख रांखौ लाइमोन BPFनि दैदेनगिरि कास्टम बसुमतारी, प्रहलाद ब्रह्म आरो बिक्रम दैमारि बिथांमोना गथायो। रान डान्स एकाडेमिनि बानजायनायाव खैराबारियाव मोसामुनि मावबादा खुंदों। गोलोम बोथोरनि मोसामुआ 6 सान कन्टेम्परारि आरो रिप' मोसामुनि मावबादा लादों, जेराव उदालगुरि जिल्लानि खैराबारियाव हादोरारि डान्स करिय'ग्राफार अजय कसारी आरो जुरि बर'नि नाजानायाव 6 साननि थाखाय मोसामु मावबादायाव कन्टेम्परारि डान्सनि सायाव फोरोंथाय होदों। निखिल मारागा आरो अपेन स्टाइल रिप' मोसामुनि सायाव फोरोंथाय होदों गौरब सुब्बाया। खैराबारिनि मुंख्लं सुजित नार्जारि अडिट'रियाम नब्लाङाव मैयानि बेखेवनाय हाबाफारियाव बेखेवगिरि महरै बाहागो लायै समाज सिबियारि ध्रुबजयति बर'आ मैयानि हाबाफारियाव नटराज मावमुआव आलारि बाथि सावजेनो फावखुंगुर रुपसिं मोसाहारिया हाबाफारियाव खैराबारि एबसुनि आफादगिरि हेमकुमार बसुमतारीजों लोगोसे गोबां दिथागिरि बिगोमाफोरा बाहागो लादोंमोन। मैया गुवाहाटी नोगोरमानि दिगुलिपुखुरियाव थानाय लक्ष्मीराम बरुवा सदनाव संयुक्त जनजातीय समन्वयक मंच असम, दुलाराय राभा माहारि आफाद, दुलाराय तिवा फरायसा आफाद, भूमि अधिकार जौथ संग्राम समिति आरो अल आसाम ट्राइबेल स्टुडेन्ट इउनियननि बानजायनायाव मोनसे नोगोरारि जथुमा जायो। जथुमायाव जनजातीय हारि आरो सरासनस्रा सुबुंनि हानि मोनथाय आरो थाथाय रैखाथिनि सोमावसारनायजों लोब्बा थानाय प्रणब दले, अदित चन्द्र राभा आरो गुबुन गुबुन लोगोफोरजों हमनायखौ गोख्रों रावजों सोंखारिनानै बेरेखा खालामदों। बाहागो लानाय बिबुंथिगिरिफ्रा बेबायदि हमनाया सुबुंखान्थियारि राहाजों बेरेखा खालामनायखौ सोरखारा इनाय खालामनाय जादों होनना सोमावसारग्रा दैदेनगिरिफोरखौ जेबो सर्त गैयालासिनो हगारनांगौ होनना दाबि खालामदों आरो जनजातीय हारिनि मोनथाय रैखाथिनि थाखाय बे सोमावसारनाया सोलिबाय थागोन होनना फोरमायो। मैयानि नोगोरारि जथुमायाव सोरखारनि गादबनाय, नेवसिनाय, सिगि-सग' खालामनाय एबा जायखिजाया राहा लानाया हानि मोनथाय आरो थामोनथा रैखाथिनि थाखाय खान्थि बादियै सुबुंखान्थियारि राहाजों सोमावसारनायखौ लोरबां खालामनो हाया। जनजातीय हारिनि संबिजिरारि मोनथाय हा गावनि मानखौ रैखा खालामनायनि बे जुजिनाया सिगांनिख्रुइ खौसेसिनै आरो गोहोगोरासिनै जागोन होनना मैयानि जथुमायाव थांखि लायो। आरोबाव BTCआव सोमजिदों मोनसे सोमखिखांनाय आरो दुखुनांथाव जाथाय, जेराव सासे 8 बोसोर बैसोनि उन्दै हिन्जावसाखौ बुथारनानै हाखर सिङाव फबनानै दोनदों। बे जाथाया उदालगुरिनि कसपारायाव जादों। हाखरनिफ्राय बोखांबाय 8 बोसोर बैसोनि हिन्जावसानि गोथै सह'खौ पस्टमर्टम आनजाद खालामालासिनो फबदोंमोन गोथै देहा बुथारनानै जाब्रबथायनि महर होनायनि अजद नखरनि सोद्रोमाफोरा। जाय जाथाया 22 जुन खालाराव जादोंमोन। बेराफारसेथिं 25 जुन खालि हरिसिंगा पुलिस थानायाव हिन्जावसा गथ'नि बिमा बिफाया पाप्पु मुंनि सासे सेंग्रानि हेंथायै गसर होदोंमोन, नाथाय BDP सेक्रेटारिनि फिसाज्ला जानायलाय पुलिसा बे जाथायखौ दोनखोमानो नाजादोंमोन। बे जाथाया ओनसोलाव दुखुनांनाय थासारि लाबोदों। जों मिथिगौ थांनाय माखासे दान सिगाङाव ST मोनथायनि दाबियाव गोबां हारिफोरा सोमावसारदोंमोन, जेरै कच, राजबंशी, मरान, मटक गासिबो गावसोरनि ST मोननांगौनि दाबिखौ लानानै गोबां सोमावसारदोंमोन। फिन आरोबाव हादोरसायाव ST मोनथायनि दाबियाव दुंहाव थासारि। तामुलपुराव आक्रासुनि दाबि मावफुंनांगौनि दाबियाव दुंहाव बेरेखा खालामदों।
तामुलपुर जिल्लानि कुमारिकाटायाव आक्रासुनि खुद्रिसारनाय मिरुनि ट्राइबेल मन्त्रि जुएल अरामनि मुसुखा सावनानै बेरेखा खालामदों आरो डक्टर रुनुस पेगुनि मुसुखा सावदों आरो बेरेखा खालामो आक्रासुआ। हायद्राबादनि IITआव बिटेक केमिकेल आयदायाव फरायनो थाखाय बिटिसिनि चिफ हाग्रामा महिलारिया कुणाल बर'नो मुं थिसननो लानो थाखाय 5 लाख रांनि अनसुंथाइखौ बिपिएफ दोलोनि दैदेनगिरिफ्रा गथायबाय, जेराव लाइमोन बिपिएफनि दैदेनगिरिफोर बिक्रम दैमारि आरो कास्टम बसुमतारी बिथांमोना दिनै 5 लाख रांनि अनसुंथाइखौ गथायो। सनाम वांचुकनि उखैहाब सोमावसारनायनि सायाव दिल्ली गोजौ बिजिरसालिनि बिजिरनाय। साफ्रोमबो सुबुंनि जिउआ बेसेन गोसा आरो बिसोरनि रैखाथिखौ थि खालामनाया सोरखारनि बिबान। सनम वांचुकआ सानफ्रोमबो देहायारि आनजाद नायनांगौ आरो जुदि डक्टरफोरा मिथिनो मोनोदि बिथांनो माबाफोर देहा फाहामथाय नांगौ अब्ला थाबैनो राहा ला। ऐसी मिरु सोलोंथाइ मन्त्रि धर्मेन्द्र प्रधाननि बिबान एंगारनायनि दाबिजों सनम वांचुकआ थांनाय 19 साननिफ्रायनो उखैहाब सोमावसारगासिनो दं। बिथांनि देहाया गोबां लोरबां थासारियाव फैबाय आरो बिथांनि लिरथाया दासिम एबा देहानि लिरथाया 9 किल'ग्रामसिम खमायबाय होनना मिथिनो मोन्दों। बे बिथिंखौ नोजोर बोनानै बेराफारसेथिं आर्टिकलनि लाइमोन आरो सोलोंथाइजों जेंना नुजाथिनायखौ लानानै सनाम वांचुकनि उखैहाब सोमावसारनाया 18 साननि आगान जानायखौ लानानै दुलाराय बर' फरायसा आफाद एबा एबसुआ दिल्लीनि जन्तर मन्तराव सनाम वांचुकनि उखैहाब सोमावसारनाय हाबाफारिनि सायाव नोजोर बोनानै खौरांगिरि मेल लादों, जेराव भारत सरकारनिसिम एबसुनि आफादगिरिनि खावलायहरनाय सनाम वांचुकजों गोजोनै सावरायनानै जेंनाखौ सुस्रांना होनांगौ। उखैहाब सोमावसारनायाव सनाम वांचुकआ देहायारि खैफोदाव गोग्लैयोब्ला बेनि दायनिगिरिया भारत सरकारनि जागोन होननानै एबसुआ बुंदों। बड'लेण्डआव थाबैनो सफैगोन अनला दाउ। अनला दाउ बिमुंजों मुंदांखा जानाय कलम्बिया हादरनि जोलुर गेलेगिरि रबिनसन ब्लान्डनरेन्डरआ एसिया हादोरनि गोजामसिन जोलुर बादायलायनाय 135 दुरान्ड काप 2026 खौ बड'लेण्ड एफसिजों गेलेनो थाखाय थाबैनो बड'लेण्ड फारसे सफैगोन। बिथाङा कलम्बियानिफ्राय भारत फारसे दावबायबोनो थाखाय भिजानि गनायथि मोनबाय आरो थाबैनो बिथाङा बड'लेण्डआव सफैगोन होननानै बुंदों। मख'नो गोनां बाथ्रा दि जोलुर गेलेगिरि रबिनसन ब्लान्डनरेन्डनआ थांनाय बोसोराव जानाय 134थि दुरान्ड काप 2025 आव बड'लेण्ड एफसिजों गेलेनानै बड'लेण्ड हालामनि रायजो राजाफोरनि अनसायनाय मोननो हादोंमोन, जेराव अनला दाउ बिमुंजों बिथाङा मुंदांखा जादोंमोन आरो फिन आरोबाव बिथाङा 135थि दुरान्ड कापआव बड'लेण्ड एफसिनि जानानै गेलेगोन। क'क्राझार जिल्ला गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय 1 नं बारजाबिल गामिनि थागिबि दिन' मुर्मुनि फिसाज्ला दीपक मुर्मुआ थांनाय 2019 मायथाइनिफ्राय गोब्राब बेमारजों भुगिनांनानै दं। गोबां खेब देहा फाहामसालिजों लोगोसे अजा, कबिराज बायदि बायदिफोरनाव फाहामथाय लानो थाखाय लांबाय, नाथाय अब्लाबो मोजां फाहामथाय होनो हायासै। दा जायनि जाहोनाव दिनै देरफुनाय लाइमोना बेंगुरा जानो गोनां जाबाय। न'खरनि सुबुंफोरा मोजां फाहामथाय होनो आरो गोजौ फाहामथाय लानो थाखाय थाबैनो बिटिसि सोरखारजों लोगोसे आसाम सोरखारनिसिम अनसुंथाइ हरनो एबा अनसुंथाइ मोननो थाखाय हास्थायदों। न'खरनि दाउ, अमा, मोसौ, बोरमा, बारि बागान, हा-हु फानजोब्बाय, अब्लाबो मोजां फाहामथाय होनो हायासै होनना दुखुथिया न'खरा फोरमायदों। लोगोसे दिनैसिम गोबां खेब बिसिडिसि चेयारमेन, मेम्बार, इएम, एमएलएफोरनाव अनसुंथाइ मोननो खौरां लादोंमोनब्लाबो अनसुंथाइ मोनाखै आरो रावबो खौरां लाफैयाखै होनना दुखुयै फोरमायदों न'खरनि सुबुङा। बे समाव मोनसे गोजोनथाव खौरां बाक्सा जिल्लानि बरमायाव थानाय रुरेल एकाडेमिया लानानै फैदों नोंथांमोननि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। थांनाय एसएसएलसि आरो हायार सेकेन्डारिनि आनजादाव जाय फरायसा आरो फरायसुलिफोरा उथ्रिसारनो हायाखैमोन एबा फेल जादोंमोन, बेनि थाखाय रि-एग्जाम होफिननो गोसो गुदुं फरायसाफोरा थाबैनो बरमा सेकेन्ड गेटआव थानाय रुरेल एकाडेमियाव मुं थिसनफैनानै मेट्रिक आरो एचएस आनजादखौ होफिननो हागोन। बेनि अनगायैबो जाय फरायसाफोरा थांनाय मेट्रिक आरो एचएस आनजादाव नांगौ बादि जौखोन्दो एबा मार्क्स लानानै उथ्रिसारनो हायाखैमोन, बिथांमोनाबो बे रुरेल एकाडेमियाव एडमिशन खालामफैनानै मार्क्स इमप्रुभमेन्ट खालामनो हागोन। स्ट्रिम हिसाबै आर्टस, साइन्स आरो कमार्सनि गासैबो फरायसाफोरा रुरेल एकाडेमियाव एडमिशन खालामनो हागोन। बेनि थाखाय थाबैनो 8761903455 नङाब्ला 8720358565 जानबुं नम्बराव
जगाजग खालामहरनो हागोन। बे समाव मोनसे गोनां फोसावथाय बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। थांनाय माखासे बोसोर सिगां बर'नि गेजेराव लानानै फैनाय निउबो एप बायदिनो फिन आरोबाव लानानै फैदों बर' रायजो राजाफोरनि थाखाय। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव ओंखारनाय आंगो स्ट्रिम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां निउबो एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि सावथुनफोर जेरै ट्रेजेडी, रमान्टिक, एक्शन आरो कमेडीजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै सनानि नखर, थांखि गैयै समाज, अनसुला आफा, हिर', बिमा बायदि बाजै, अर, थैसाम, वान्टेड, संदान आरो रं नाम्बार बायदि सावथुनफोरा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रिम एपखौ गाव गावनि मबाइलाव थानाय प्ले स्ट'रनिफ्राय डाउनल'ड खालामनानै लोगोसे इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामनानै लाग्रोनांगोन। बेनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां आरो संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रिम प्लेटफर्मा। फिन नोंथांमोननि गेजेराव फोरमायबावनो लादों बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि नुनो मोनै सावथुनफोर जेराव गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव दिहुनजानाय आंगो स्ट्रिम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि ट्रेजेडी, रमान्टिक, एक्शन आरो कमेडीजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै रं नाम्बार, संदान, वान्टेड, थैसाम, अर, बिमा बायदि बाजै, हिर', अनसुला आफा, थांखि गैयै समाज, सनानि नखर बायदि बायदि सावथुनफ्रा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रिम एपखौ गाव गावनि मबाइलाव थाखानाय प्ले स्ट'रनिफ्राय इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामखांनायनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां बेफोरबायदिनो अर सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां पे खालामनांगोन। बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै बर' सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रिम प्लेटफर्मा। बे समाव मोनसे गोजोनथाव खौरां क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि स्कुला लानानै फैदों BTC हालामनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां 2026 आरो 2027 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय क'क्राझार तिनिआलिनि हल्टुगाव आउटपस्टआव थानाय बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि स्कुला फार्स्ट इयारनि थाखाय प्रि एडमिशन एबा जेबो बेसेन होनाङालासे मुं थिसननाय आरो फर्म गथायनाया दासान्दि सोलिगासिनो दङ आरो बेनि गेजेराव देग्लायनि मेट्रिक आनजादाव 100आव 75 जौखोन्दोनि गोजौआव जौखोन्दो लानानै उथ्रिसार जानो हानाय साबा फरायसा एबा बिजाथिफोरनि थाखाय आबुङै जेबो बेसेन होनाङालासे मुं थिसननो आरो फरायनो थाखाय खाबु होनाय जादों आरो बेनि अनगायैबो बोसोरै फरायसा आरो फरायसुलिफोरखौ लानानै EBS ट्रिप एबा सोलोंथायारि दावबायनायखौ लानाय जायो। मख'जाथावदि बे बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि स्कुलाव आर्ट्स स्ट्रिमनि थाखाय आयदा हिसाबै इंलिश, ML बड', पलिटिकेल साइन्स, एडुकेशन, हिस्ट्रि, इक'नमिक्स, एडभान्स बड' गासैबो आयदाखौ मोननो हागोन आरो बे सेकेन्डारि स्कुलाव इंराजि आरो बर' बिजोङा थागोन। मोजां सोलोंथाइ लानायनि अनगायैबो बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि स्कुलाव उफ्रा सोलोंथाइ हिसाबै एनभायरनमेन्ट, फिल्ड स्टाडि बायदिखौ लानानै सोलोंथाइ लानो हागोन। बेनि अनगायैबो बे फरायसालियाव हौवासा आरो हिन्जावसाफोरनि थाखाय आलादा आलादायै हस्टेलनि खाबुफोर होनाय जादों। बेनि थाखाय नोंथांमोना आबुङै मिथिबावनो थाखाय एबा थोंजोङै फोनांजाब खालामहर 9101488399 जानबुं नम्बराव। बे समाव मोनसे गोनां फोसावथाय बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। थांनाय माखासे बोसोर सिगां बर'नि गेजेराव लानानै फैनाय निउबो एप बायदिनो फिन आरोबाव लानानै फैदों बर' रायजो राजाफोरनि थाखाय।
बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव ओंखारनाय आंगो स्ट्रीम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां निउबो एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि सावथुनफोर जेरै ट्रेजेडी, रमान्टिक, एक्शन आरो कमेडीजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै सनानि नखर, थांखि गैयै समाज, अनसुला आफा, हिर', बिमा बायदि बाजै, अर, थैसाम, वान्टेड, संदान आरो रं नाम्बार बायदि सावथुनफोरा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रीम एपखौ गावनि मबाइलाव थानाय प्ले स्ट'रनिफ्राय डाउनल'ड खालामनानै लोगोसे इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामनानै लाग्रोनांगोन। बेनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां आरो संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रीम प्लेटफर्मा। फिन नोंथांमोननि गेजेराव फोरमायबावनो लादों बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि नुनो मोनै सावथुनफोर जेराव गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव दिहुनजानाय आंगो स्ट्रीम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि ट्रेजेडी, रमान्टिक, एक्शन आरो कमेडीजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै रं नाम्बार, संदान, वान्टेड, थैसाम, अर, बिमा बायदि बाजै, हिर', अनसुला आफा, थांखि गैयै समाज, सनानि नखर बायदि बायदि सावथुनफ्रा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रीम एपखौ गावनि मबाइलाव थाखानाय प्ले स्ट'रनिफ्राय इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामखांनायनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां बेफोरबायदिनो अर सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां पे खालामनांगोन। बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै बर' सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रीम प्लेटफर्मा।